दा बेबायदिनो लासै लासै सेरजा दामग्रा खाम दामग्रा सिफुं सुग्रा मानसियानो गैलामोन। बे समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा गामि गामि ओनसोल ओनसोल थांनानै खाम दामनांगौनि सिफुं सुनांगौनि सेरजा दामनांगौनि थाखाय वर्कशप खालामदों, मावबादा लादों आरो दिनैबो लाबाय थायो, दिनैबो मावबाय थायो। आरो ओंखायनो जों दिनै नुबाय दा जोंनिया उन्दै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेरावनो खाम दामग्रा सिफुं सुग्रा सेरजा दामग्रानि आंखाल गैलिया। भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 35थि बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्मानि नैबे गेवलां मेलाव जर'खा आलासि हिसाबै बाहागो लानानै रायजो राजाफोरजों माखासे खोथा सावरायलायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। बेवहाय गाहाय आलासि महरै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां दिपेन बर'आबो बाहागो लाफैदोंमोन। रायजो राजाफोरनि गेजेराव जोंहा जिहेतु माखासे समाज दानायनि जाथि दानायनि खोथा बुंनांगौ दङ, थ' बेफोरखौ नैबेफोरबायदि मिथिंनि गेजेरजों आंनोबो फंनैसो होनायनि खाबु होनायनि थाखाय आङो भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों। दिनै जोंनि जाथिखौ जोङो जुदि गेरेमसा खालामनो गोनांबाथाय जोङो जोंनि लाइमोनफोरखौनो थांखिनानै गेरेमसा खालामनायनि सिमांखौ नुदों आरो नुनांगोन। जोंनि लाइमोनफ्रानो साफा साफा लेखा गोरों जानानै जाथिनि साफा साफा गेदेर दैदेनगिरि, साफा साफा लिरगिरि थुनलाइगिरि जानांगोन। बिसोरनो लेखा गोरों जानानै साइन्टिस्ट जानांगोन, एडभकेट, डक्टर, इन्जिनियार, एस आइएस अफिसारा बिसोरनो जानो नांगोन। दा बेफोर गासैखौबो जों मोगथाङाव जाफुंहोनांगौनि थाखाय जोंनि गथ' गथायफोरनो, जोंनि फरायसाफोरनो दासिमबो जोंहा माखासे गियान होनांगौनि, फोरोंबावनांगौनि दं होननानै आं सानदों। आरो ओंखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिसोर लाइमोनफोरखौ लानानै गुबुन गुबुन समावहाय सेमिनार खालामबाय थायो। थ' बिनि गेजेरजों निस्सय जोंनि गथ' गथाय बा फरायसाफ्रा एसेबाबो बुजिनो हानाय जादोंमोन। दिनै दाखालि जितु APSCनि जोङो रिजाल्ट मोनसे ओंखारबाय, दा बेवहायबो जोंनि बर' लाइमोनफ्रा 25 जोनानो बेयाव उथ्रिसार जानो हादों। निस्सय बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय लाइमोनफ्रा माबायदि जानांगौ बेफोर बिथिङाव खामानि मावनानै निस्सय एसेबाबो साक्सेस जानो हादों। दा बिनि गेजेरावबो जोंहा माखासे लाइमोनफोर दङ, जाय लाइमोनफ्रा दासिमबो जौ लोंनानै बा ड्राग्स जानानै गाज्रि लामाथिं थांबाय दङ। थ' बिसोरखौबो निस्सय लासै लासै जोङो नैबेबायदि हाबाफारिनि गेजेरजों बिसोरनि सिगाङाव जुदि खोथा बुंबाय थायोब्ला, गियान होबाय थायोब्ला मोजां लामाथिं लाबोनो हागोन। आरो गोदानै जोङो बेबायदि ड्राग्स एडिक्टेड, जौ फाग्ला जानाय जोङो गथ' गथाय मोननो हानाय नङा। दिनै बोसोर फैगासिनो दं, गोदान बोसोर फैनायजों माखासे जोंनि लाइमोनफोरा रंजानायजों गावनि जिउनि गेजेरावहाय गोदान बोसोरल'थ' नङा जाहैबाय, जायखिजाया फोरबोआवनो जोङो मानसि हिसाबै नांगोन। दानि मानसिफ्रा जायखिजाया फोरबोआवनो बांद्राय एसे एन्टारटेनमेन्टखौ लुबैयो। सोरनिबा बार्थडेआनो होन, मागो फोरबो बा गोदाननि इयारनि खोथायाथ' आलादा जाहैबाय। थ' आं बेखौनो बुङो, जाहाथे जोङो बांद्राय जानानै लोंनानै, बांद्राय रंजानानै, जिहेथु दानि दिनावहाय जोंनि लाइमोनफ्रा बयहाबो गंफा गंफा बाइक दंसै, नङा होमबा? बांद्राय जानानै लोंनानै जुदि हर गेजेराव बाइकखौ बांद्राय साखावोब्ला निस्सय मालाबा एक्सिडेन्टबो जानो हागौ। आं खावलायगोन जेनेरेलि जाहाथे बेबायदि जाया। बेबायदि जायोब्ला जोंबो दुखु मोनो, बिमा बिफानि गासै आसा सिमांफ्राबो फैमाल जालाङो। आं बेखिनिखौनो बुंगोन। फैबाय थानाय हाई सेकेन्डारि आरो HSLC लिरनो गोनां फरायसा बिथांमोनजों लोगोसे गार्जेन बिथांमोनखौ माबायदि जोथोन लानांगौ? बेखौनो बुंगोन आङो, जिहेतु दिनैनि दिना कम्पिटिटिभ मोनसे मुगा जाहैबाय। दिनैनि दिनावहाय फार्स्ट डिभिजनखौबो भेलु होलिया। दिनैनि दिनावहाय 90%, 85% बा मिनिमाम 75%खौसो भेलु होयो हिसाबै फैगौ समावहाय जायफ्रा हायार सेकेन्डारि आरो HSLC आनजाद लिरनो गोनां फरायसाफोर दङ, थ' बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायगोन, जाहाथे नैबे रंजा बाजानिफ्राय एसे जानगाराव थानानै रिजाल्टखौ मोजां खालामनांगौनि थाखाय गोसो होनानै फरायो, मोजां मार्क लानानै पास खालामो आरो थांखि लानानै नों मा जानो लुबैदों बे थांखिफोरखौ लानानै जाहाथे गोसो होनानै फरायनानै थांखिखौ होसोनानै जाहाथे एचिभ खालामनो हायो, बे फारसे नोजोर होनानै जाहाथे जोङो
बांद्राय रंजा बाजा नैबे फरायसा खाथियाव थाया आं बेखौनो खावलायगोन। बियो साननैनि हाबाफारि लानानै दिनै गेवलां मेल दिनै जाफैबाय बा जोबफैबाय। बे साननैनि मेहेरगोनां हाबाफारियाव जों गोबां आयदाफारि लानानै बे हाबाफारिखौ खुंफुंदों आरो दिनैनि बे गेवलां मेलाव जोङो गाहाय सावरायगिरि आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार दिपेन बर' बिथांखौ हांख्रायदोंमोन। बिथाङा हांख्रायनाय लेखायै बाहागो लाफैदों आरो रायजो राजाजों गोबां माने बर' माहारिनि आथिखालनि थासारिनि सायाव बिथाङा गुवारै सावरायलांदों आरो जर'खा आलासि महरै जोङो बर' सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा फावखुंगुर फैलाजे बरगयारी बिथांखौबो जों हांख्रायदोंमोन। बिथाङाबो जोंनि गेजेराव फैनानै गोबां माने रायजो राजाजों बेसेन गोसा बाथ्राफोरखौ सावरायलांदों। दिनै जों बुंनांगोन भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 35 बोसोर जाफैबाय आरो बे 35 बोसोराव जोंनि जिथु बिबान बोथोर दङमोन 2023 आरो 24 जिथु देग्लाय टार्मिनेसन हिसाबै गोदान बिबान दाफैबाय। बिनोद बसुमतारी बिथांखौ आफादगिरि हिसाबै जोङो सायख'ना लानो हादों आरो बिरसुला दैमारि बिथांखौ गाहाय नेहाथारि हिसाबै जोङो मोननो हादों। दिनैनि जि गेवलां मेल बे हाबाफारियाव जोंनि भेरगाव ओनसोलनि दाब दाब गामिनिफ्राय लैहोर लैहोर फैनानै दिनैनि जि गेवलां मेल बेखौ आबुं जाफुंसार खालामनायनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजानिसिम आङो भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो लोगोसे बानजाय आफादा जोबोद खस्थ'नि गेजेरजों नैबे साननैनि हाबाफारिखौ खुंफुंना हरनायनि थाखाय बानजाय आफादनिसिमबो आङो भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरबाय।